Hello लोगोफोर राजु एम रामसर इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायफिननाय थाबाय होमबा मैया खाना जादोंमोन आरो खाना जानानै जि बोरैबा मोनदों आलां खालां होमबा आबिलानाव बोग्रि जानो होनना फैदों मादैमोना बोग्रि हादों होन्दोंमोन आरो बोग्रि जानो बा फाय होननानै होननायखाय जेनेबा फाय होनाखाय जेनेबा बोग्रि जानायदो जोङो जानोबालाय होननानै होन्दोंमोन नालाय ओमफ्राय आं दा बोग्रि जानो होननानै फैदो जेनेबा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो जोबजासे नायलांबाय आरो नै होमबा सफैलायबाय बोग्रि जालायनोसै जोङो नै होमबा बोग्रिखौ हाबायानो बोग्रिखौ हाना दोनखांबायानो इसोर मादैमोना मावनायाव एक्सपार्टनियानो जाबाय इनो जोंनिया मादैया जों आरो जानायाव टेस्टपार्टनि होमबा जाखांनानै दुगैनोसै जानुवारिनि 1 तारिख होननायानो जाबाय 1 तारिखबाबो दुगैलायाखै लायनो जोंहा गोदान बोसोरावनो दाथ' सारा दुगैनोसै आरो 1 तारिखबानो फुङाव दुगैनो हायाना गोजांनायदो होननायानो जाबाय होमबा नै जोंनियाव स्लिपा मादैया देनोसै होख्लायनोसै नो थुन्दाखौ होबायानो गसनाया नै फानलुआ सिनोमोन फानलुआनो ए मायो गेस बिलाइ हांग्रोमोन दिया जोंनिया फिसाजोखौ बामनानै मिनिबाय दे नै स्लिपा होगासिनो देनायानो जोंनिया लोगोफोर आयु मोदोमलायदो लोगोफोर deh hanggang nanti dano sisli ini nggak deh hanggang aja nih segerin aja sebenarnya nggak nih hanggang aja biasa kotor nah Halo logofor mana burger ke janisai này dasin zakang bay nenjay sira zakha ke salai le kasi jeng no ba angal ki be buat bay nenjay bay dasin dasin sekat bay lo le ke zakang bay ang bay kita uslim hangri mendi tu sekali bay abu pastor salai kasi jeng ni hangri mendi uslim abu pastor sak kasi jeng am zakang bay le ke yang mana tu sekat burger sana ni nane om sana lu bikin sana ni nane ni dia ona ni Gas dengan ba bisa nih kamera menunggu kasih deh jadi bagian menbayar mana ya so kemana kayak kata di kalau menday Hello लोगोफोर भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनो दा बावर जायफोरा गोदान भिडिअफोरखौ साबस्क्राइब खालामना ला दंबा बाय बाय अन फ्रेन्ड्स लाइभ इउटुबनि भिडिअ लोगो मोनगोन